गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय जों दा मोसानो थांबाय थादों जेबो जायाखैना फैदों मोनसे गारियावनो दसजन गाखोना फैखादों मोनसे बेटारि गारियाव जागा थोजाया फैदों आरो मबाइल हमग्रायाबो मोजां हमथारा माबा र' दिनै थांना रायलायबाय थादों दा जोंनि मोसानायखौ खिथिलांबाय थागोन आं खैजोन गाखोदोंलै सानलाय नै जोंखि नाय फायजोबखादों गासैबो मुंख्लं सनाकाप खैराबारि नैरोजा नैजिनि दिनै जोबथा फाइनेल बादायलायनाय दिनैनि बे हाबाफारियावनो जोंजों हांख्रायनाय लेखा मोनफैबायलै खेला गेलेग्रा lain lang amulin Masak berani sangat. Oh, mosagrapera jauh-jauhnya. Mama bisa lah sebaik. Saya kurang tukun guys semua. Aja nggak tukun. Bebe kurang tukun. Saya kurang tukun dia. Logoसे गावसावनायजों मोसाखांबाय गोलोमहाव जासेने दुलु मोसाखांबाय दे मा जादों सोरनियाबा बां बदो जाय जिराय थि बाब्रावखाबाय जोङो एनि मानसिफोरा बल खेला नायनायफोरा बापरे गोलाव गुसुं जानानै गाबथिं जालायलाय नेनि माला जोबनायनि रा साइज लाना लोगोफोर जों दिनै होनबाय आरोना Mixer जानोसै आरो जों दा नेगासिनो खेला नायग्राफोरा